जे खुंथायनि बर'फोरनि जे मोनसे रिजार्भेशन पलिसि बेखौ सिफायनानै जोंनि मोनथायखौ बिथांमोना फोजोबस्रांनायनि षड्यन्त्रखौ बानायदों। जोंहा खुनु आर्मस आफादफोरबो गैलिया, खुनु सोमावसारग्रा हान्जाबो गैला, नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ फिन खेबसे सोरबा दंफां सिखावनि नाम, सोरबा मै गावथारनायनि नामाव हमै हमै गावथारफिननायखौ जों नुनो मोन्दों। जोङो दिनै बिटिआर सरकार मोननायनि उनाव खुनु सान्थि फैदों बेखौ जों नुनो मोनाखै। बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव जि मोनसे फिसा 6 शेड्युल जोंहा काउन्सिल मोननायाव जोंनि बर'फ्रानो साख्रि मोन्दोंमोन, जोंनि बर'फ्रानो बिजनेस कन्ट्राक्ट मावदोंमोन। आसाम सरकारा दिनै नन बिटिसिनि मानसिफोरखौ एपइन्टमेन्ट होयै होयै सिरि सिरि डिपार्टमेन्टआव साख्रि सोनानै होनाय मोन्दों। आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया मोगथां महर मोना अब्लानोसिम जोंनि बर'फोरनि खुद्रिनाय सोमावसारनाय बर'फोरनि आन्दलना जाबाय थागोन। थांनाय 2022नि 7 तारिख फेब्रुआरियाव जोंनि नैबे देबोरगावनि गोथै हाखराव मुंख्लंफोरखौ मान बावनानै दिनै जोनोम मोन्दों आरो दिनै बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि थामोन्था आरो बर' हारिखौ जोङो दिनै मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जि जों सिमां सुजुदों बे थांखिखौ जों दिनै जानजि खाफ्रानानै जों आवगायलांगासिनो। जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जोनोम मोननायनिफ्रायनो जोङो मोसा फिसा बादि जों नेरनानै जोनोम जादों। बेवहाय खुनु रावखौबो जों गिनाय गैया, रावखौबो जों लाजिनाय गैया। बर' हारिनि थामोन्थानि थाखाय जोङो दिनै गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा फैबाय थानाय जोंनि इयुन जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय जों दिनै बिखा फोदानानै बर' माहारियारि फरायसा आफादाव थानानै जों खामानि मावगासिनो दं। थांनाय 2 बोसोराव राजाफोरनिफ्राय बर' रायजो राजा जे बर' माहारियारि फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जे जों आगान होबाय, जों आगान होनायाव जों नुनो मोन्दों जि थासारिया जोंनि थाखाय एथ' गोरलै नङा। जे बर' हारिनि उदांस्रि मोननो थाखाय जाय बर' हारिया गाबखांदों, जे बर' माहारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जे जोंनि थाफानाय खाथियाव रायजो जाफानाय उसुं गोदानि बामोन असमियाफ्रा जेब्लायबो जोंनि मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना हेंथा होदों बेखौ जों नुनो मोन्दों। जे खुंथायनि बर'फोरनि जे मोनसे रिजार्भेशन पलिसि बेखौ सिफायनानै बै बामोन असमियाफ्रा गावसोरनि मानसिखौ जोंनि बर'फोरनि जि मोनसे रिटायार जानायनि खालि थानायनि पस्ट बेयाव बिथांमोना सोसननानै जोंनि मोनथायखौ बिथांमोना फोजोबस्रांनायनि षड्यन्त्रखौ बानायदों। गथिखे दा बिटिआर मोनखांनायनि उनाव जोंहा खुनु आर्मस आफादफोरबो गैलिया, खुनु सोमावसारग्रा हान्जाबो गैला, नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ फिन खेबसे सोरबा दंफां सिखावनि नाम, सोरबा मै गावथारनायनि नामाव हमै हमै जोंनि आसाम सरकार बिथांमोना दिनै गावथारफिननायखौ जों नुनो मोन्दों। गथिखे जोङो दिनै बिटिआर सरकार मोननायनि उनाव खुनु सान्थि फैदों बेखौ जों नुनो मोनाखै आरो बेनि गेजेराव गोबां मिसआन्डारस्टेन्डिं, गोबां जोंनि जेंना, जाय जेंनाया देरसिन सोरबा बुलायनाय सोरबा गावथारनायनिल' जोंनि सान्थिनि खोथा नङा। दिनै बर'फ्रा निजे खुंथाय मोननायनि उनाव दे जोंनि माखासे इक'नमिक्स राइट्स जे मोनसे राङारि मोन्थाय, जाय थांनाय समावहाय 2003नि उनावहाय बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव जे मोनसे फिसा 6 शेड्युल जोंहा काउन्सिल मोननायाव जोंनि बर'फ्रानो साख्रि मोन्दोंमोन, जोंनि बर'फ्रानो बिजनेस कन्ट्राक्ट मावदोंमोन, जोंनि बर'फ्रानो गासैबो खामानिखौ जों सासन खालामदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव 2020नि उनाव जों मा नुनो मोनखो? सोरबा कन्ट्राक्टरा जोंनि मानसिया मोनला, सोरबा दिनै दिल्ली, सोरबा मुम्बाइ, सोरबा बेंगल, सोरबा गुवाहाटीनिया फैनानै दिनै जोंनि बर'फ्रा जोंनि लकेलनि कन्ट्राक्टर बिजनेसमेनफ्रा जि मोननांगौमोन बे अधिकारखौ बिथांमोना लानानै थांदों। गथिखे बेयाव जोंहा गोजोननाय गैया। जों मानो थाखाय सेक्रिफाइस खालामदों? मानि थाखाय फिसा काउन्सिलखौ गभर्नमेन्टआ होदों? बर'फोरनि समायसाखौ फोजोबनो थाखायसो। दा बैफोरबादि गाज्रिसिन मोनसे थासारि, बेफोर थासारिया दिनै जोंनि गेजेराव बेरखांदों। गथिखे जों नुनो मोन्दों दि जों सान्दों बे गासैबो बेफोरबायदि जाहोननि थाखायनो बर' माहारि फरायसा आफादा जों दिनै जोनोम मोनफिनदों। जेब्लानासिम जोङो आसामनिफ्राय उदां जाया, असमियाफोरनिफ्राय जों उदां जानो हाया, अब्लासिम बर'फोरनि जेंना, बर'फोरनि थामोन्थानि, बर'फोरनि राजनितिक, बर'फोरनि इक'नमिक्स अधिकार बेफोरखौ जों लानो हानाय नङा। गथिखे जोंनि जोबथा थांखियानो, बनसिनि जोबथा थांखियानो जाहैबाय आसामनिफ्राय गावनानै उदां आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जे मोनसे मोन्थोर बेखौ लानानै जों जोनोम जादों। खान्थि, राव, हारिमु, धोरोम गासैखौबो बेरखांहोनो हागोन। उदां अख्राङाव बिखा फोदाननानै बर' हारि हिसाबै मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन। नै बेसो जोंनि गुबै मोनसे बनसुनि
थांखि। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे बिटिआर हालामाव गोजोन फैबाय आरो बर'फोरनि थाखाय जौगानाय फैबाय होननानै बिथांमोना आथिखालनि जिथु सरकार बे बिथांमोना दाबिबाय थादों आरो बे बेलायाव मा बुंगोन? दा जारिमिनखौ जोंबो लाबोनानै नायोब्ला जे थालांनाय जारिमिनफ्रावहाय जों नुनो मोन्दों बर' हारिनि जे सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि बियो दिनै फिसा मोनसे काउन्सिल लानाय नङा, नाथाय बियो जाहैबाय उदां आलादा रायजो। बे आसामनिफ्राय गावनानै बर'फ्रा बे बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सुरियासिम जि जोंनि बे फैलाव हायाव बर'फोरनि जि आजै आजौनि हा, बे हाखौ जोङो दिनै उदां मोनथायै निजे खुंथाय लानानै जोङो निजे राजनितिक जोङो सोलो बाहायनानै जोंनि बे हायावनो जों रायजो जानाय, जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय बेसो जोंनि मोनसे बर'फोरनि देरसिन सिमां। जाय सिमाङा दिनै जोंनि बे मोनसे फिसा राजनितिक अधिकार फिसा मोनसे काउन्सिल 93आव जों बिटिसि मोन्दों, 2003आव बिटिसि मोन्दों, 2020आवहाय जोङो मोन्दों बिटिआर। नाथाय बे मोनफ्रोमबो काउन्सिल्सफ्रा बर' हारिनि साननाय आरो बर' हारिनि थांनानै थानायनि मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौ फोलोमनो हायाखै। गतिके बिनि थाखायनो बर' हारिनि जि मोनसे देरसिन आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया मोगथां महर मोना, अब्लानोसिम जोंनि बर'फोरनि खुद्रिनाय सोमावसारनाय बर'फोरनि आन्दलना जाबाय थागोन। गतिके जोङो जेब्लासिम आलादा रायजो मोना, आसामखौ बोखावनानै उदां आलादा बड'लेण्ड जों स्टेट मोना, अब्लासिम जोंनि बै माखासे लुबैनायफ्रा जोबागौ मानि बेयाव सान्थि फैनाय नङा। जानो हागौ बावैसो समनि उनाव सोरबा जोंनि बर' जोहोलावफ्रा दिनै सान्थि भाबै दिनै जाथिखौ दानो हायैयाव सोरबा हाथियारबो लानो हागौ, सोरबा गोबां सोमावसारनायाव बारसोमनोबो हागौ। नाथाय दिनै जों लुबैदोंमोन बिटिआर मोननानै बे बर'फ्रा मोनसे सान्थि सुक्ति जाबाय, जोंहा दिनै आर्मस हाथियार दैग्रा हान्जाफोरबो गैलिया। गतिके जोंनि गेजेराव जों मोनसे सिमां सुजुदोंमोन, दानि गोरों गोरों लाइमोनफ्रा बिटिआर सुक्ति मोननायनि गेजेराव बिटिसिनि देरसिन पावार बांसिन पावार मोननानै जोङो दिनै साख्रिनि सोलोंथाइनि अधिकार राजखान्थि अधिकार माखासे निजे खुंथायनि गोहोखौ जों बांसिन मोनगोन सानदोंमोन, नाथाय बेयाव जों मोननो हायाखै। दिनै बिटिआर मोननानै 2020निफ्राय बोसोरब्रै जाबाय, बेयाव खुनु एपइन्टमेन्ट गैया, दिनै खुनु साख्रिनि गोदान जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बेबस्था बानायनानै होआखै। दा बेयावहाय जों नुनो मोन्दों दि जोंहा साख्रि होनायनि अनगायै आसाम सरकारा दिनै नन बिटिसिनि मानसिफोरखौ एपइन्टमेन्ट होयै होयै सिरि सिरि डिपार्टमेन्टआव साख्रि सोनानै होनाय मोन्दों। दा बे पार्टिया फैया मानो, कंग्रेस हक बिजेपि हक, बिथांमोनहानो सासन खालामो, बिथांमोनानो आसामखौ सामलायो। दा आसामावहाय जोंनि बर'फ्रा जेसेबां जों खस्थ' मोन्दों, बेसेबां गादब जादों, नाख्रेब जादों, दा बेफोरखौ नायनानै आरो जोंनि जे सोमावसारनायाव जों प्रेक्टिकेलि मोन्दों, बे दिनै गोरलै बाथ्रा नङा। नाथाय बर' माहारि फरायसा आफादा जि जोङो मोसा फिसा बादि नेरनानै जों जोनोम मोन्दों, बेवहाय खुनु बिथांमोननि पलिसि बिथांमोननि स्ट्रेटेजिखौ जों गिनो थाङाखै, बिथांमोननि जे गादबनायखौ जोङो मानिनो थाङाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै बिथांमोना डेम'क्रेटिक भाबै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै आन्दलन एबा खुद्रिसारनो सोमावसारनायाव बिथांमोना पारमिसन होआखैब्लाबो जोङो दिनै आनडेम'क्रेटिक भाबै भायलेन्स भाबै जोङो दिनै बन्द' खालामदों। दा गतिके बर' माहारियारि फरायसा आफादनि एबा बर' माहारियारि फरायसा आफादनि सोमावसारनाय मानि बर' हारिनि सोमावसारनाय, बेवहाय बिथांमोना निस्सय जोंखौ होबथादों, बिथांमोना पारमिसन होआखै। नट अनलि जोंनि आसामाव, इभेन दिल्लीयाव बिथांमोना माखासे टप अफिसार्सफोरखौ बुंनानै जोंनि पारमिसनखौ गोबांबार केन्सेल खालामदों। नाथाय जों जेननानै थायाखै, जों फासयनानै थायाखै। आरो बिथांमोननि जि पलिसि स्ट्रेटेजिस बिथांमोना बे थांनाय समफोरनिफ्राय बाहायदों, बे बाहायनाया जोंनि थाखाय खुनु जोंनि माने आखाइ मुथिसेबो मोनसे प्रब्लेम नङा। बेखौ जों नेवसिनानै जों बिथांमोननि प्रब्लेम समयसाखौ जों बारनानै जों बिसोरनि जेंसि आरो जेंनाखौ जेंसि सानाब्लानो जों बनसिवा जोंनि थांखि होसोनायाव जों जेब्लायबो साखाफारा आरो जों गोख्रों भाबै जों थिरांथा लाबाय।